दा बे समाव जोङो बाथाबारि गामियावहाय डिमाकुसि बर' फरायसा आफादनि दखरा बर' फरायसा आफादनि आन्दारावहाय नैबे मोनसे बाथाबारि गामि। बे गामियावहाय जोङो फैगौ 16 आरो 17 डिसेम्बर खालि जोंनि 54थि खुंगा 54थि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो खुंगा 41थि डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफाद आरो खुंगा 21थि डिमाकुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि जा बेवहाय बोसोरसालिया जुथुमा जानो थांगासिनो दङ। बे बोसोरसालिया जुथुमा जानो जिहेथु थांगासिनो दङ, बेवहाय जोङो माखासे प्रिपेयार जागासिनो दङ, जेरै खामानि मावनाय गेटनि बेयाव आरो जोङो बै जायखिजाया बै जुथुमाखौ खुंफुंना हरनो थाखाय जोङो नारा नाथा नाजागासिनो दङ आरो बियो साननैनि उनाव जाफुंनो थांगासिनो दङ। जोङो आं आसा खालामदों बे डिमाकुसि ओनसोलनि सिङाव थानाय बयबो माने मेलेमजिबि आरो रायजो राजा बयखौबो बेयाव जाथि धोरोम बासियालासिनो माने बे जुथुमायाव बयखौबो लोब लोब बाहागो लाफैनानै मददथि होफैनो आं बिथांमोनखौ खावलायो। आरो जोङो दा जिहेथु खामानि मावनाय सोलिगासिनो दङ, जों आरसिनिफ्राय माखासे जोंहा खामानि मावग्राफोरा दा मावगासिनो दङ। फारसेथिं जोंहा भलिबलनि जिहेथु जोङो बादायनाय हाबाफारि लागोन, बेवहायबो जोंनिनो आरसिनि माखासे गेलेमु आफादनि जोंनि मावथिफोरा मावगासिनो दङ। दा बेखिनियानो। बेनिफ्राय जोङो जिहेतु जुथुमाखौ खुंफुंनो थाखाय गोबां थाखा फैसानि गोनांथि जाना फैयो, दा बे बेलायाव रायजो राजानि बे अनसायनायफ्रा माबायदि? थाखा फैसानि बेलायाव जोङो बुंनो नांगोन दि जोंनि बे डिमाकुसिनि साखाथि फाखाथि थानाय माने सार्भिस हल्डारानो जा बा सोरबा गेदेर माने जौगानाय सुबुङानो जा आरो सोरबा बिजनेसमेनानो जा, बिथांमोना जोंनो हाजासे अनसुंथाइ बिनायाव बिथांमोना ना खालामाखै। जोंनो जेरै बियो बेबायदिनो जोंनो अनसुंथाइखौ बिथांमोना होदों। जोंनो जोंनि पानेरि समस्तिनि MLA सार बिस्वजित दैमारिया बिथाङाबो जोंनो माने अनसुंथाइ होनो थाखाय राजि, बिथाङाबो होदों। आरो डिमाकुसि SDG निफ्रायबो जों माखासे माने अनसुंथाइ मोनगोन, बेखौ बिथांमोना जोङो रादाय होखाजोबना दोनदों। बे हिसाबै बे जुथुमाखौ जों खुंफुंहरनो थाखाय जोङो माने नारा नाथा नाजादों आरो बे साक्सेसफुल जोङो खालामगोन, बेखौ जोंहा 100% माने जों आसा फारिनाय दङ।